बयनिबो सिगां नैबे मोनसे ससे भिडिअखौ नायनानै लाग्रोनि बिनि उनावसो आङो ससेब्लाबो बाथ्राखौ बुंलांगोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सुइ होदों खौसेल' थांनानै थानांगौ नि सायाव जोङो माखासे इस्युफोरखौ लानानै नाम्बार 1आ जाहैबाय मा होनदों रन्जन दैमारि सारखौ थाबैनो रिलिज होनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि साबा आरो बिथांमोननि नामखौ आङो बुंनो नागिरदों रन्जन दैमारिजों लोगोसे रन्जन दैमारि नाम्बार 1आव जाहैबाय रन्जन दैमारि सार आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा राजेन गयारी 3 नम्बराव जाहैबाय जस बर' आरो 4 नम्बराव जाहैबाय मा होनदों अजय बसुमतारी आरो बिनि उनाव जाहैबाय 5 नम्बराव खरगेश्वर बसुमतारी आरो 6 नम्बराव राजु सरकार बे बिथांमोन 6 जनखौ दिनैसिमबो मा होनो भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दिनैसिमबो मा होनदों बिथांमोनखौ रिलिज होआखै। फार्स्टआव बिथां सार इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन रन्जन दैमारिनि बाथ्राखौ नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारियाबो मेगन मेसेबनानै सागान होदोंमोन थिग खोथाखौनो बुंदों बिथाङा आरो आबसुखौ फोथायनानै आरो जोंखौ फोथायनानै सागान होदों नङा होमबा बियो थांनाय 5 बोसोरनि सरकार दानायनि सिगां बिथांमोना गोजोन गोरोबथा जानायाव काजलगावआव मोनसे सुबुंगौमा लादोंमोन बिथांमोना बे समाव बुंनाय बाथ्रा दिनै फिन आरोबाव इउपिपिएल हान्जाया गोदोनानै गोग्लैना थानायखाय दिनैहाय रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै बाथ्रा बुङोब्ला हयतोबा देरहाबायनोबो हागौ 10-15टा बेखौ लानानै बिथांमोना सोरबाया दिनै गोबां गिदिर बाथ्रा उदां खालामनायनि मुङाव बाथ्रा बुंदों बिथांमोना दा फैगोन 7 तारिखआव बिथांमोना मोनसे धरना हाबाफारि लादों गुवाहाटीआव नोंथांमोननि धरना हाबाफारि लानायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया लानांगौ बयहाबो अधिकार दं मोनसे धरना होनो नाथाय नोंथांमोना 5 बोसोराव दिनै नोंथांमोना नंगौ इउपिपिएलआ खामानि मावाखै ना मावदों दे रन्जन दैमारिनि थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय मावाखै नङा मावदों एसेब्लाबो नोंथांमोनखौ मावाखै होननानै बुङा दिनैनि दिनाव मावदों नाथाय 5 बोसोराव बिथांनि मोनसे हियारिं जिरायनो थाखाय बा माबा मोनसे रिलिजनि थाखाय नोंथांमोना दिनै जाखिनि स्टेटमेन्ट होदों बेफोरबायदि मानो होआखैमोन होफेरदोंना नोंथाङा मालाबा नैबे जाय मानसिया दिनैहाय रन्जन दैमारिनि बाथ्राखौ बुंदों बै व्यक्तिया रन्जन दैमारिनि सायाव बा रन्जन दैमारिया उदां जानांसिगौ दिनै गभर्नमेन्टआव जों दङ उमुक दं मानो बुंनो हायाखिसैमोन उइक पइन्ट नोंथांमोनना दा बेफोरनो नोंथांमोननि थांनाय बिटिसि काउन्सिलाव जेननायनि उद्देश्यफ्राबो कारनफोराबो बेफोरनो मोनफा नोंथांमोननि दा नोंथांमोना बुंबाय थादों जों 15टा एमएलए 15टा देरहागोन 15टायाव जों 10टा देरहागोन बा बायदि रोखोम बुंदों सोरबा व्यक्तिफ्रा नाथाय दिनै नोंथांमोना मोननैल'खौ मोजाङै देरहाना खोन्था आं दाबो बुंगोन सानैल' लिडार एमएलए सानैल' लिडार देरहाना खोन्था बिनि बाराखौ दालुबै नोंसोरो सानैल' एमएलए देरहाना खोन्था थांनाय काउन्सिल इलेक्शनाव नोंथांमोना दिनै सरकार थासि थानायावबो रायजोआ दिनै नोंथांमोनखौ गनायथि होआखै 7टाल' देरहादों मानो थांनाय बारावहाय नोंथांमोना जेब्ला गोजोन गोरोबथा खालामना फैखांनायनि उनाव 11टाल' देरहाबावदों नोंसोरो होनबा दिनै बिपिएफआ 17टा बेफोरबायदि देरहादोंमोन होनबा दिनैनि दिनाव आरो बेसेबां देरहागोन एमएलएनि दिनावहाय नैबे एमएलए इलेक्शनाव दा जायफ्रा दङ बिथांमोनखौ देरहागोनखौ दासान माब्लाबाबो देरहागोनखौ दासान बिथांमोन सानै दंबावो आंनि नुहुरनायाव
आफादनि NDFB-नि MLA सानै दंबावो खिन्थु बिसोर देरहाया माब्लाबाबो देरहाया भुपेन बर' दं गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन दं आंनि मस्ट सेनियर गोजा बिथांमोना माब्लाबाबो देरहानाय नङा दिनै UPPLआ अलखदाव गोग्लैनानै दङ खैफोदाव गोग्लैनानै दं दिनै UPPLआ दिनै जायनि जाहोनाव दिनैहाय रन्जन दैमारिनि नामखौ लाफ्लानानै धरना हैनायावबो दिनै बिनि सायाव बेसो इसुआ दिनै रायजोनि इसुखौ सानाखै दिनै नंगौ रन्जन दैमारियाबो बिराद गिदिर इसु जानानै दं उदां जायैनि खारनाबो मा इसु जानानै दं दिनै बेफोरखौ लाना मोनफा दिनै आरो गुबुन इसु गैला नामा एसे इन्टारेस्टिं राजखान्थिया नैबे UPPLनिया आं जाखिनि नुदों रुंगुल बर'आ दिनैहाय 5 बोसोरनि सिगां बिथाङा पावाराव दंमोन बिथाङा मानो सिरि थादोंमोन रुंगुल बर'आ मा बेयाव उन्दुना थायामोन मा खालामामोन दिनै कयेकजननि बाथ्राखौ दिनै बुंनो लाजियाखै नोङो दिनै सोरखौबा माबा माबि बुंनो लाजियाखै रुंगुल बर'आ दिनै सासे क'क्राझारनि सासे बिबो UPPLनि लिडार गोदोना गिदिर खालामलायनानै गोदोनानि रोदा गिदिर फेदेरलायनानै बाथ्रा बुंदों दिनै BPFआ दाखालि बुंदों नाथाय आंहा मोनसे फोथायनाय दं आसाबो दं आरो जेब्ला लोगो मोनगोन अब्लानि समाव हाग्रामा महिलारिनाव फेस टु फेसबो सोंगोन आं थिक मतन खाबुखौ मोनाखै दा मेन बाथ्राया जाहैबाय UPPLनि जायफोर दैदेनगिरिफोर प्रमद बर' साराथ' रन्जन दैमारिनि सायाव मा बाथ्रा बुंगोन दिनै बिनि दालाय दासा सोरबा बिथांमोनखौसो बुंनो होदों MCLA राकेश ब्रह्म सारखौबो दाखालि बे धरनानि गेजेरजोंनो उमुक इसुखौ लाना जों धरना हैगोन बेफोरबायदि रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ राकेश ब्रह्म सारा जेब्ला पावाराव दङमोन खोथा थोबसेबो बाथ्रा बुंफेराखै दिनै जाय मानसिफ्रा दिनै रन्जन दैमारिनि जेब्ला पावाराव दङमोन अब्लानि समाव रन्जन दैमारिनि खोथाखौ खोथा थोबसेबो बुंफेरामोन दिनै पावाराव गैयिनिफ्राय UPPLनि सोद्रोमाफोरा दिनै रन्जन दैमारि सारनि जायफोर जेलाव थानाय व्यक्तिफोर दिनै बिथांमोना माखौ बुंगोन केस उइथड्र खालामदों हाइनेस्ट केसखौ दिनैहाय आसामाव लाबोदों गुबुन स्टेटआव थानाय येस नंगौ नोंथांमोननि सरकार थानायाव जोंनि हाइनेस्ट केसफोरा सोरनियाबा मेघालय दं अरुणाचल दं सोरनियाबा नागालेण्ड दं बेफोरबायदि केसखौ स्टेटआव लाबोदों नाथाय बे हाइनेस्ट केसा नोंथांमोननि 5 बोसोरनि सरकार थानायाव सासेनिबो उइथड्र जायाखै आरो जोबाखै फैगौ मासाव दङलाय 6 तारिखआव हाइनेस्ट केस जोंना आरो बे हाइनेस्ट केसा सोरबा BPFआनो था सोरबा UPPLआनो था आं जा सिन्था खालामनानै नुबाय BPFआबो सिफायना होनो हानाय नङा हाइनेस्ट केसखौ आं बेखौ रोखा बुंगोन सिफायना होनो हाया बिसोरबो आरो सिफायनायबो नङानदां आं बे मोनसे सिन्था धाराया दङ दाबो UPPLआथ' हाखा मालाबाबो हानाय नङा हायोमोनबा केसनि थाखाय बिसोरो बुंबावगौमोन जे नोंसोर NDFBआ दिनैहाय मानो मोननै मोनथाम दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB मोनसे दाबावखो आरो मानो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन मानो दाबावखो बेफोरबायदि मानो खालामदोंमोन सोरनि दानाय बियो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौ दाहोनायनि खारना सोर बिनि सिङाव सोर दं मानो दाहोखो दिनै बेफोरबायदि इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB दिनै बे मोनसेयानो दिनै दङमोन दिनै आरो सोखावनानै होबावदों होननानै बुङोबा UPPL बिनि आन्दोआव दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी रुजु सार बिथांमोननिनो आखाइ थागोन होननानै आं सानो आरो एक्स NDFBनि जायफोर UPPLआव MCLAफोर जानानै थानाय EMफोर थानाय बिथांमोननिनो मोनसे बार जानांगौ होननानै आं सानो दा दिनैहाय मा खालामदों स्टेट गभर्नमेन्टआ दिनैहाय बुंदों जे नोंथांमोना हाइनेस्ट केसखौ फोजोबनोब्ला एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन दानानै दाफै एक्स NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB जानानै दाफै मोननैजों मोनसे खारन स्टेट गभर्नमेन्टनो दिनै मोननैखौबो नांगौ
बे बुंबा बेखौ बुंगोन बेखौ बुंगोन ज' जानानै फै नाथाय दिनै बेयावनो ज' जानो हायियावनो जायफोरनि हाइनेस केस एसेब्लाबो जोबहैगौमोन सासे सानैनि सेंग्राफोरनि नाथाय बेफोरो जोबना थाङाखै थ' गोलाव बाथ्रा बुंदों बुंबायबो जायफ्रा दिनैहाय रन्जन दैमारिनि सारनि बाथ्राखौ बुंदों इन्टारेस्टिंबो मिनिनोबो ओंखारदोंबो रागाबो जोंफेरदों 5 बोसोराव बिसोरो सरकाराव दङमोन सरकाराव थानायाव बिथांमोना सार रन्जन दैमारिनि जानानै फंसेबो बाथ्रा बुङाखै जेब्ला सरकार जोबदों अब्लाना बिथांमोना मा बुंदों रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा केसाव दङ बा जेलाव जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनायनि मुङाव जोङो रेलि खालामहैगोन बिराद इन्टारेस्टिं गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो दैदेनगिरि बर'नि दैदेनगिरि बिथांमोननाव लोगोसे आरो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि